फैदों दा वाव हेलो गाइस खुलुमबाय आरोबाव दिनै बे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरबाय स' गाइस जोंनिया मा जागोन नोंथांमोना निश्चय टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय नुखाबाय थ' बिदिनो जालांसिगोन आरोना नोंथांमोना मा जालाङो आरो नायलांबाय थादो थ' फाइनालि जोंहा नै दायो मैथा सायदों मैथा सायदों आरोबाव मा जालाङो नोंथांमोना देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जायफ्रा गोदान अननानै प्लिज आंनि चैनलखौ सब्सक्राइब शेयर लाइक कमेंट खालामनो दावसै ना मा होनो गाइस तो चलो स्टार्ट करते हैं भाई सो गाइस फाइनली नहीं जोंना गबी ना नै बिथाङानो मास्टारा जोंना दिनै नोंथांमोना नायलांबायल' थादो बिथाङा जोङो दिनै गबी manchurian संनानै बानायनानै जाहोनो नागिरदों आरोखि ना थ' नायलांबाय थादो हागासिनो नै बिथिं बिथाङा न'आव खामानि मावबाय थादों आरोना गाइस बिथिं नै बे जाबाय मैथा ना सान्दा ना एवगासिनो आरो बे थास' खिलिनो आलु दा बेयाव ना होगोन जाहैबाय आरोखि ना नायदो थारैनो जों कमेन्ट खालामदो नैबे दै फुदुंनाय ओंख्रियाव होनो थाखाय रेडि जाबाय स' गाइस नै जाबाय नै हाखांबाय दायो बेखौ एसे साफा सुफा खालामनांगौ सुनांगौ ओके नाइस नै गबिखौ सोमना दोनबाय नै दैयावहाय थायो नालाय नै बिथिं नै काटिं मास्टारा जोंना सामब्राम हागासिनो जाहैबाय आरो बिथिं नै बेंग्लाया जोंहा नै गबी manchurian संनाय बानायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांनि संनायनि गोथाव टेस्टखौ आं नोंथांमोना खोन्थानो थांगासिनो आरोना बे सामब्राम हाबाय नैबे गबी नैबे ना नैबे जागासिनो साबायना जोंना मास्टारा गबी manchurian बानायदों गबी manchurian जेबो गैया सारायाबो फिसानो सिबला जुयोसो रेस्टुरेन्टनि बायदि जायाना बानायगासिनो बालाव एसे Boleh aja. Boleh. Nih, pindah bang sana. Mana boleh? Boleh orang boleh. Asal boleh. Nah, kasih. Boleh. Jeng nona ini nama. Sila dia, mas sila dia. Oke. Ang YouTuber nih mana? Ini bener nih bisa baik songgraya. Bisa jagra, ibu jagra. Ang seudang deh. Ibu jagra, pas masa songdeng luar deh. Bi eudeng ada. Master dia. Help. Songgan ini Sige na naman ya, belum na namun sana sudah. Ayo, nggak betul ada. iPhone लग रहा है ना अभी. इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास. नसीली ya. Salah benar-benar model hari. Cheers, kemarin masih nih. बिराद गोथाव जाबाय जागासिनो गासिनो नै रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुके नहीं tangan Jawa Gak Indonesia oh nih becing numpur kadang malah kurban dong kayu kenal saya Aduh ya.
जाबायसो सुपार दा थेंक इउ बिनि क्रेडिटआ बिसिनाव थाङो बानायनाया बिसोरनिया सानैखौबो थेंक इउ थेंक इउ रा नै थिं सासे दङ नै रोजा साबायखर मावनाय जाबाय रोजा रोजा बाला मोननैल' जायो रा रोजा मोननै कौटि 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 ना गाइस हाजार हाजार बा रोजा रोजा होनबाथ' खननैल'सो होनो ना बिदिथ' जानाय नङा ना माने कौटि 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 माने साननो हाया ओरैबायदि आरो गाइस जोंहा दायो नै जासिगोन आरोना कबि मन्चुरियानखौथ' जाबाय बेनि थाखाय बेंगलाय ब्रादारखौ जोंहा थेंक इउ होनो नांगोन दङ सानैखौ गोसो मोन्दों फैदों दा वाव नैथिंजाय जोंहा नैबे ना दङ नैथिंजाय मन्चुरियान नै ना बाथोन जागोन बेयो ना ओमफ्राय थास' ओमफ्राय मैथा दङ बेयाव ओरैबायदि जानोसै गोथाव थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखौ होननानै प्लिज कमेन्ट खालामदो आरो गोदानब्ला साबस्क्राइब चेनेल कमेन्ट खालामदो दाबावसै थ' नेक्स्ट कमेन्टआव नेक्स्ट टाइमाव थाबैनो लोगो मोनगोन टेक केयार गासैनिसिमबो बाय